हाय लोगोफोर खुलुमबाय फिन खनसेबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय। आङो नै दायो बे समावहाय बारियावहाय मैगं खानो नागिरदों आरोना लोगोफोर। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ अननानै। आङो बारियावहाय मा मैगं खानो नागिरदों। लोगोफोर जोंना मैगं बारिया बे मुसारि सोंथेनायावहाय मुला फोदोंमोन आरोना लोगोफोर। हाग्रा जाजोब्बाय अखा मोनबाय नालाय फोनायावबो हरैबो माने गोदानै फोफिननो नागिरदों आरोना। गोदानै एवफिननानै हासार सारनानै दोनदों आरोना। हरैथ' आरो लाफा लाइ आरो बिनिफ्राय बानलु फोदों आरोना। ओरैहाय ओरै आरो आलुबो गायबाय आरोना लोगोफोर। नै दासो एसे देरहांदों आरोना। नै दा मुला फुदों आं लोगोफोर, मुला मैगं। सानजौफुआव जानो थाखाय मैगं गैया नालाय बेखायनो आं मुलाखौनो फुबाय आरोना लोगोफोर। देराखै मुलायानो अखा बुसथाबजोबनानै बांद्राय देरनो हायासै। फिसा फिसा नुथारदों नै केमेरायावहाय, एसे गिदिर गिदिर आरोना लोगोफोर। खाखांबाय लोगोफोर मैगंखौ आंहा नै जा बुरजा खाबाय। लांसै न'आवहाय आरो बासिहैनोसै आरो बिनिफ्राय आं संनोसै सानजौफुनि थाखाय। नै लोगोफोर आं दायो खानसिंसाबो फुनानै लाबोबाय आरोना। बेखौबो भाजा एवनोसै आरो मुलाखौबो एवनोसै आरोना लोगोफोर। आं दायो बेखौहाय बासिनानै